आं दा फैदों मोनसे गुबुन जायगायाव। बे जायगायाव गोबां थोरि दङ आरो साइडथिं गोबां बिफांफोर दङ। सिसु बिफांनि बागान आरो आंनि आगसि आखाइथिं मोनसे फिसा दैमा दङ। बे दैमायाव गोदो गोदायनि आबै आबौमोना बे दैमायाव ना गुरोमोन, दासिमबो गुरो। आरो जा मोसौ मैसो बोरमा नैबे गेवलां फोथाराव होफैयो आरो बे मोसौफोरखौ नैबे दैमायाव थुखैयो, दै लोंहोयो आरो गावबा गाव थुखैखांनायनि उनाव गावबो दुगैनानै थाङो। मोनसे जोबोर मोजां जंगल, दैमाफोरनि मोनसे जंगल, गोबां बाथा थोरि दङ बेहाय, गोबां सिसु बिफां दङ। बेहाय गोबां मोजां मोजां सिसु बिफां दङ। नोंथांमोना नुनो मोनगोन दा जोबोद सान्दुं दुंदों, नाथाय सिसु बिफांनि थाखाय सान्दुंआ नैबेयाव एसे खम गोलैदों। जोबोर मोजां मोनसे परिबेस बेहा दङ। बिफांफोरखौ नाय, नैबे जाबाय सिसु बिफां। बेयाव 4-5 बिगा सिसु बिफांनि बागान दङ। जोबोर मोजां देरफुहांदों। जोङो गासैबो सिसु बिफांखौ एबा बिफांनि बागान खालामनांगौ, अब्ला बैफोर बिफांनिफ्राय जोङो अक्सिजेन गेस मोनो मानसिया। बिफांखौ रैखा खालामनांगौ। जाबायदि नै दैमा फाराव जेराव गामिनिफ्राय एसे गोजानाव दङ नैबे सिसु बिफाङा, नोंथांमोना नुनो मोनगोन मोनसे गिदिर जंगल। आरो जों दा थांगासिनो दङ मोनसे जंगलाव। बे जंगलाव जाबाय गोबां फिसा फिसा दंफां दङ। बेफोर दंफांखौ मानसिफोरा न'आव ओंखाम संनो थाखाय दाननानै लांफायो। नैबे दैमानि सानजाहा दङ बेंगलि सुपा आरो सोनाबहा दङ बर' गामि। आं दा नैबे जंगलाव फैनानै जोबोर मोजां नुदों, जोबोर समायना। बेफोरबायदि जंगलाव आं आंनि जिउआव फैफेराखैमोन, बेनो आंनि गिबि। खुलुमबाय।